दिनै जिबनाव मोनसे गेदेर डिसिसन लादों थांनाय समफोराव नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्ड बे आफादनि सासे मावथिमोन आरो बे समाव जइन्ट सेक्रेटारि हिसाबैबो बिबान मोननायमोन दिनै नाथायबा बे आफादा 27 अक्ट'आव थांनाय जानुवारि 27 अक्ट'आव मोनसे गोरोबथा जाखांनायनि उनाव दिनै आफाद हिसाबै आरो बेखौ कन्टिनिउ खालामनायनि मोनसे बेबायदि जेबो जाहोन गैलिया जोंनि थांखि बिथांखियाव जों सफैबाय नाथायब्ला जों आरो जिबननि उननि समाव नैबे UPPL जितु पलिटिकेल मोनसे हान्जा बे हान्जायाव बाहागो लानानै आरो समाजनि रायजोनि मोनसे कालेक्टिभ एफर्टस बे एफर्टजों खामानि मावलांनो हिसाबै आं गावनो थिरांथा लादों आरो दिनै बेखायनो UPPLनि सासे सोद्रोमा हिसाबै आं गावखौनो दिनै गथायदों एन्ड आइ एम कमिटेड टु वर्क्स विथ UPPL बेबायदिनो जों जोंहा मावनो गोनां गोबां हाबा थागोन दायो थांनाय 27 अक्ट'आव जे एग्रिमेन्ट जानानै थांबाय बे एग्रिमेन्टखौ सोरबा सासे सानै सुबुंनि गेजेरजों मावफुंनाय बायदि नङा बेयो मोनसे पलिटिकेल एरेन्जमेन्ट आरो बे पलिटिकेल एरेन्जमेन्टखौ मावफुंनो थाखायब्ला जों पलिटिकेलिनो बेखौ हेन्डेल खालामनो नांगोन बेनिखायनो जाय दैदेनगिरि बिथांमोना दिनै UPPL हिसाबैनो खामानि मावनो थाखाय मोनसे गोख्रों महर होदों आरो मोनसे सासे गोख्रों लिडारशिपनि गेजेरजों जों खामानि मावलांनायाव निस्सय गोबां बिदि गोजोननाय मोनगोन आरो आं आसाबादि जे बे पलिटिकेल दोलोआव खामानि मावफानायाव आंबो सासे गावखौनो सानना लायो जे आं भाग्यबान बेनिखायनो फैबाय थानाय समफोराव जे जिखुनु महत्वआवनो पार्टिनि इन्ट्रेस्टआव आरो रायजो राजानि इन्ट्रेस्टनि थाखाय आंबो गावखौनो खामानि मावलांनो राजि थाम थिम खालामदों गोजोन्थों